हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। सासे सुबुंनि जिउ गोमानांनायखौ लानानै बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाननि हेंथायै गोख्रों अजद। अनुस्थापन मुंनि सासे सुबुंनि जिउ गोमानांनायखौ लानानै फावखुंगुर सलमान खाननि हेंथायै गोख्रों अजद सिखांदों। मख'नो गोनांदि साननैसो सिगां सलमान खाननि न' गेलाक्सि एपार्टमेन्टआव गुलि गावनाय जाथाय जालांदोंमोन। बे जाथाय जाखांनायनि उनावनो पुलिस बिफाना गोख्रों संदाननायजों अनुस्थापन मुंनि सासे सुबुंखौ हमनो हादोंमोन। गेलाक्सि एपार्टमेन्टआव गुलि गावनाय जाथायजों सोमोन्दो थानाय अनुस्थापनखौ पुलिस बिफाना हमनानै जोबथेसालियाव दोननाय समावनो अनुस्थापना मिथिस्लाब मोनै जिउ गोमानांगौ जायो। बेबादि जोबथेसालि सिङावनो जिउ गोमानांनाय जाथायखौ लानानैनो अनुस्थापननि बिमाजों लोगोसे बिष्णय हारिनि सुबुंफोरा फावखुंगुर सलमान खाननि हेंथायै गोख्रों अजद दैखांदों। बेबायदि जाथायनि थाखाय अजद दैखांगिरिफोरा गोख्रों नायबिजिरनांगौनि थाखाय पुलिस बिफानखौ खावलायनायजों लोगोसे बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाननि हेंथायै केस थिसननायनि थांखि लादों होननानैबो मिथिनानै मोननाय जादों। धेकियाजुलि ब्रह्म धोरोम आफादा गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि रुंसारि सान फालिदों। बुधबारखालि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि रुंसारि सान। बिथांनि 86थि रुंसारि सानखौ धेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा गुरुदेव कालिचरण ब्रह्म जोंमा आश्रम फरायसालियाव खुंफुंनायजों लोगोसे 2024 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखो लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौबो मान बावनाय जायो। सानसेनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव फुंनि समनिफ्रायनो जोबनो गैयै जयग' सावनायजों लोगोसे फरायसालिनि मावख' आरो कम्पिउटार सोलोंसालिखौ बेखेवो आरो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जिउ आरो बिहोमानि सायाव गेवलां सावरायलायनाय हाबाफारि जालाङो। बुधबारखालि जालांनाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर'आ बाहागो लानायजों लोगोसे गेवलां सावराय मेलखौ सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कमल कुमार मोसाहारि बिथाङा बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि आफादगिरि नेहाथारि, आन्चलिक कमिटिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोनो। आलफानि सासे बारग' सोद्रोमा हमजादों। परेश बर'आ दैदेननाय आसामनि उदखारि हानजा आलफा आइनि सासे बारग' सोद्रोमाखौ दुमदुमायाव हमनाय जादों। हमजानाय सोद्रोमाखौ धन बरा होननानै सिनायनाय जादों। हमजानाय सुबुंनिफ्राय आमेरिकायाव बानायनाय गंसे पिस्तल आरो 12 राउन्ड गोथां गुलिखौ बोखांनो हादों। तिनिसुकिया जिल्लानि दुमदुमा ओनसोलाव सुलुंनिफ्राय खौरां मोननानै पुलिस बिफान आरो आर्मिया जहै सिग्रोमनानै बुधबारखालि दुमदुमानि 37 नं राजालामायाव धन बरा मुंनि बारग' आलफानि सोद्रोमाखौ हाथियारजों लोगोसे हमनो हायो। हमखांनानै सोंनाय फिननाय खालामनायाव धन बरा मुंनि बारग' आलफानि सोद्रोमाया सिनाय मोनै सासे सुबुंनो बोखांनो हानाय पिस्तल आरो 12 राउन्ड गोथां गुलिखौ फाननो लाबोदोंमोन होननानै सिमान जायो। लोगोसे हमजानाय धन बरानि न'खौ दुमदुमानिनो करदैगुरि बरगरायाव होननानै मिथिनानै मोननाय जादों। मणिपुराव सानै उदखारि हानजानि सुबुंफोरखौ हमनो हादों। मणिपुराव गोबाव सम सिगांनिफ्रायनो गोबां दुंहाव थासारि सोमजिगासिनो दं। बेबादि दुंहाव थासारिनि गेजेरावनो बुधबारखालि उख्रुल पुलिस आरो आसाम राइफलनि मोनसे हानजाया जहै सिग्रोमनानै सानै उदखारि हानजानि सुबुंफोरखौ उख्रुलाव हमनो हायो। हमजानाय सानै सुबुंफोरखौ मैतेई हारिनि उदखारि हानजानि सोद्रोमा होननानै सिनायनाय जादों। पुलिस बिफान आरो आसाम राइफलनि हानजाया हमनो हानाय सानै उदखारिनिफ्राय 1,71,500 रांजों लोगोसे माखासे बिबांनि गोथां गुलि, गंनै वारलेस, गंस्नि मबाइल फन, सनानि चेन आरो गोबांथार गोनां डकुमेन्टफोरखौबो बोखांनो हायो। मोनसे जोबोर सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय। सासे फरायसुलिया 10 थाखोनि आनजादाव फरायसालिनि टपार जानो हायैनि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। बे जाथाया उत्तर प्रदेशनि फातेपुर जिल्लानि जफरगन्जआव जादों। फातेपुर जिल्लानि एसपि उदय शंकर सिंहआ फोरमायनाय बादिब्ला उत्तर प्रदेश बर्डजों खुंजानाय थाखो 10 नि आनजादाव 16 बोसोर बैसोनि साक्षी देवी मुंनि कृष्णा इन्टार कलेज फिर'जपुरनि फरायसुलिया 95.3 जौखोन्दो मोननो हादोंमोन। नाथाय फरायसालिनि टपारआ 95.8 जौखोन्दो मोननो हादोंमोन। बेखौ लानानैनो साक्षी देवीया गावनि मोननाय नम्बरजों गोजोननो हायाखैमोन। जाउनाव फरायसुलिया फांसे दंफाङाव गावखौनो फासि लागायनानै जिउ फोजोबनानै लायो। बेबादि सासे फरायसुलिया गावनि जिउखौ फोजोबना लानाया ओनसोल नाङैनो समखिखांहोयो। दिनै 9 मे बृहस्पतिबाराव एचएस आनजादनि फिथायखौ फोसावबाय। 2024 इं मायथाइनि एचएस आनजादा थांनाय 15 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 13 मार्चसिम जादोंमोन। दिनै बे एचएस आनजादनि फिथायखौ फोसावबाय। मख'नो गोनांदि 2024 इं मायथाइनि एचएस आनजादाव उथ्रिसार जानो हानाय हारखौ नायोब्ला साइन्स आयदायाव तामुलपुर जिल्लाया 97.98 जौखोन्दो आरो आर्टस आयदायाव बाक्सा जिल्लाया 97.44 जौखोन्दो हार लानानै आसामनि मादावनो गिबि मासिखौ आवग्रिनो हानानै बिटिआर हालामाव
गोग्गानाय लाबोनो हादों। थिग बेबायदियैनो आर्ट्स आयदायाव चिरां जिल्लानि उथ्रिसारनाय हारा 85.35 जौखोन्दो, क'क्राझार जिल्लानि उथ्रिसारनाय हारा 84.68 जौखोन्दो आरो उदालगुरि जिल्लायाव 78.74 जौखोन्दो उथ्रिसारनो हादों। आरो साइन्स आयदायाव क'क्राझार जिल्लायाव 83.70 जौखोन्दो, चिरां जिल्लायाव 88.27 जौखोन्दो आरो उदालगुरि जिल्लायाव 79.70 जौखोन्दो हारै उथ्रिसार जानो हायो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियाव फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।